खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझार बाजेट जथुमनि सिगां गिबि मन्थ्रिया भुटान फोनांजाबनाय लामाखौ नायहैदों। दिनैनिफ्राय आसाम बिधान सभानि बाजेट जथुम। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सुमि बरा आरो बिशाल फुकननि जामिनखौ नेवसिदों। डिब्रुगड़आव लख्रानि बिगुर आरो हाराजों लोगोसे सानै हमजादों। बिटिआर गोरोबथाखौ मावफुंजोबनाय आरो जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौनि दाबि दैखांदों अखिल गगैया। रुपहि राजाबिल गामिनि आबादारि दारेन दुर्गा बर'आ आबाद मावनानै जाफुंसारदों। 1 नं बान्दरगुरि गामियाव सासे आबादारिनि 14 बिगानि गय आरो थालिर बिफांखौ सिनाय मोनै दुथाङा सावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव दिनै आसामनि बाजेट एबा रांबावजा जथुम खुंदों। आसामनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय दिसपुरनि बाहेरायाव आरो बिटिसि बिधान परिषदनि सदनाव खुंदों आसामनि रांबावजा जथुम। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै क'क्राझाराव आसामनि रांबावजा जथुम खुंनायनि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फुङावनो भारत भुटान सीमा ओनसोलनि लामाखौ नायगिदिंहैदों। बिसमुरि दिगलिनिफ्राय भुटान सीमासिम थांनाय लामाखौ नायगिदिङो गिबि मन्थ्रिया। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुङोदि भुटान सीमासिम थांनाय बे लामानि खामानिखौ थाबैनो जागायनाय जागोन। 18 दाननि गेजेराव आबुं जागोन बे लामाया। बे लामानि थाखाय गिबि खोलोबाव 36 कौटि रां सेंसन खालामनाय जादों। बबेखानि क'क्राझाराव खुंजानो गोनां बाजेट जथुमाव बिटिआर, कार्बि आलं आरो डिमा हासाव 6 शेड्युल ओनसोलखौ माबोरै गोख्रों खालामनाय जागोन बेनि सायावबो सावरायनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरि लक्ष्मण आचार्यनि बिबुंथिजों जागायगोन रांबावजा जथुम। बेनि उनाव सदनाव बिप्लब कुमार शर्मा आयगनि मोननै रिपर्टखौ होनाय जागोन। रिपर्टखौ बिधान सभानि बिजनेस एडभाइजरी कमिटिजों फोसावनाय जागोन। रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउगा सोलिफु रांखान्थि बोसोरनि बाजेट दिन्थिगोन। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुम। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि सामलायनायाव दिनैनिफ्राय जागायदों बाजेट जथुम। आसामनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय राजथावनि दिसपुरनि बाहेरायाव खुंदों बाजेट जथुम। बिधान सभानि बाजेट जथुमखौ सानसेनि थाखाय क'क्राझाराव लाबोनाय जादों। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभानि बाजेट जथुमनि गिबि सान एबा जागायजेननाय मेलखौ दिनै क'क्राझाराव थानाय बिटिसि बिधान परिषदनि सदनाव खुंनाय जादों। दोरोङारि नेमखान्थि बायदियै रायजो बेंगिरि लक्ष्मण आचार्यनि बिबुंथिजों बाजेट जथुमखौ जागायनाय जायो। रायजो बेंगिरिनि बिबुंथिनि उनावनो सोरखारनि बिथिंनिफ्राय लाबोनो गोनां बिलफोरखौ दाखिल खालामो। क'क्राझारावनो 2024-2025 रांखान्थि बोसोरनि समाव मावफुंनाय दाबि आरो थिसननायफोरनि फारिलाइखौ दाखिल खालामो। बबेखानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव दिनैनि बाजेट जथुमाव रायजोनि 6 शेड्युल ओनसोलफोरखौ जौगाखां होनायनि सायाव जर'खायै सावरायनाय जागोन। बे मेलाव गासैबो मन्थ्रि आरो एमएलएफोरा बाहागो लागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि गाबोन बाजेटनि जथुम जिरायनाय नङा। बाजेट जथुमनि उननि हाबाफारिया समफोरनिफ्राय सिगांफोरनि बायदिनो लान्थ्रियै रायजोनि राजथावनि दिसपुरावनो जागोन। बिशाल फुकन आरो सुमि बरानि थाखाय फिन गाज्रि खौरां। रायजोनाङै सोमावग्लुंनाय अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि गाहाय दायनिगिरि बिशाल फुकन आरो सुमि बरानि जामिनखौ फिन खनसे नेवसिगारदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फिन नेवसिदों बिशाल फुकन आरो सुमि बरानि जामिन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अनलाइन ट्रेडिंनि मुङाव रोजा कौटि रां लुथिनायनि अजदाव बिशाल आरो सुमिनि हेंथायै डिब्रुगड़ बरबरुवा थानायाव रेजिस्टार जानाय केस नम्बर 85/24 नि जामिननि थाखाय आर'जलाइ होदोंमोन सुमि आरो बिशालआ। नाथाय बिसोरनि बे आर'जलाइखौ गोजौ बिजिरसालिया नेवसिगारो। मख'नो गोनांदि बिसोर सानैबो थगायग्राया बे समाव डिब्रुगड़ सेन्ट्रेल जेलाव दङ। सुमि बरानि फिसाय तार्किक बरायाबो बे मोनसे केसावनो डिब्रुगड़ सेन्ट्रेल जेलाव दङ।
डिब्रुगड़आव स्मागलार हमदों। डिब्रुगड़ जिल्लानि मरान ओनसोलनिफ्राय दिनै पुलिसा गोख्रों सन दाननानै लख्रा एबा लिउपार्डनि बिगुर आरो हाराजों लोगोसे सानै स्मागलारखौ हमनो हायो। लख्रानि बिगुर हाराजों लोगोसेनो हमजानाय सानै सुबुंखौ मराननि मटराइजर सनवाल आरो पंकज बरुवा होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मराननि घोसपुरिया ओनसोलाव मटराइजर सनवाला लख्रानि बिगुर आरो हाराखौ स्रोदै फाननो थांनाय समावनो कास्टम डिपार्टमेन्टआ हमनो हायो। बबेखानि पंकज बरुवाया बिनो लख्रानि अंगफोरखौ होदोंमोन आरो फाननानै 2 लाख रां मोनगोन होननानै बुंदोंमोन होननानै मटराइजर सनवाला पुलिसनि जेरायाव फोरमायो। बे लख्राखौ बबेयाव आरो माबोरै बुथारदोंमोन बेखौ पंकजआ मिथिगौ आरो लख्रानि बेदरखौबो पंकजआ जादोंमोन होननानैबो मटराइजरआ बुंदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां पंकज बरुवाया गाव बानायनाय फानजारिजों मासे ब्लेक पेन्थारखौ हमदोंमोन आरो बेखौ हाग्रा बिफाननो गथायनानै खौरां बिजोङाव ओंखारदोंमन आरो बयनिबो बाख्नायनाय मोनदोंमोन। बे समाव मटराइजर आरो पंकज सानैबो पुलिसनि जिम्मायाव दङ। शिवसागर एलएसीनि एमएलए आरो रायजो दल राजखान्थि हान्जानि आफादगिरि अखिल गगैया बिटिआर गोरोबथाखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय लोगोसे जोबथेसालियाव दासिमबो जायफोर एनडिएफबि केडारआ जोबजानानै दङ बिसोर गासैखौबो उदां खालामनांगौनि दाबि दैखांदों। समबारखालि क'क्राझाराव बिटिसि एसेम्ब्लिनि एसेम्ब्लि हलाव जालांनाय आसाम एसेम्ब्लिनि जथुमाव बे दाबिखौ दैखांदों एमएलए अखिल गगैया। बेनि अनगायैबो आसामनि मोनथाम 6 शेड्युल फारियै बिटिसि, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि थाखाय मिरु सोरखारनिफ्राय फैनाय फान्डखौ रायजो सोरखारा हमथाना लाखियालासे थोंजोङै मोनथामबो काउन्सिलफोरनो हरहोनो थाखाय दाबि दैखांदों एमएलए अखिल गगैया। मानो होनोब्ला रायजो सोरखारा हमथाना लाखिनायनि जाहोनाव काउन्सिलनि खुंथाया जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। बेफोर गासै जेंनाखौ सुस्रांनो हानाय बायदियै खामानि मावनो काउन्सिलखौ खाबु होनांगौ होननानैबो बुंफोरो एमएलए अखिल गगैया। लोगोसेनो बिटिसिनिफ्राय मोननाय खाजोना एबा खामायनाय धोनखौ बिटिसिनो होफिनजोबनांगौ होननानैबो बुंबावदों। मख'नो गोनांदि दिनैनि बे आसाम एसेम्ब्लिनि जथुमाव प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल दोलोनि रावबो एमएलएफोरानो बे गोनांथार आयदायाव जेबो बुङाखै। बिटिआर गोरोबथाखौ मावफुंजोबनांगौनि दाबिजों जेबो बुङाखै आरो जोबथेसालियाव जोबजानाय रन्जन दैमारिजों लोगोसेनो गोबां एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय जेबो सर्त गैयाजासे उदां खालामनांगौनि दाबि दैखाङाखै। बाक्सा जिल्लायाव रुफुयि हालाम राजाबिल गामिनि थागिबि दारेन दुर्गा बर'आ 10 बिघा हायाव बैग्रि, मैखुन आरो गुबुन गुबुन रोखोमनि मोन 28 आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। आबाद मावनायनिफ्राय फिथाइ मैगं थाइगंफोरखौ सालबारि, रुफुहि, सिमला बायदि बाजारफोराव फानहैनाय जायो आरो बैग्रि फिथाइखौ 1 केजिआव 60 राङाव फाननाय जायो होननानै फोरमायदों आबादारि दारेन दुर्गा बर'आ। मख'नो गोनांदि आबादारि दारेन दुर्गा बर'आ आबाद मावनायजों लोगोसेनो गोबां बर' सावथुनफोरावबो फाव खालामो। फारियै बुरखाय हाया, अननाय गैयै उदखारि, मानसिनि मोदै, जारलासो जाबाय बायदि बायदि सावथुनफोरावबो फाव खालामदों होननानै फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा पुर्णिमा स्वर्गियारि मेम'रियेल संगीत बिद्यालयनिबो गायसनगिरि। बेनिखायनो माखासे लाइमोनफोरखौ गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङालासेनो न'खराव जा एसे हा गोग्लैसोनानै दङ बेफोराव आबाद मावनानै जायोब्ला मोजां होननानै फोरमायदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द थानानि आवथायाव गोग्लैनाय 1 नं बान्दरगुरि गामिनि धनपति धाखाल मुंनि सासे आबादारिनि 14 बिघा गय आरो मालभोग थालिरनि आबादखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै सेवहांगार खालामदों। बे जाथायखौ ओनसोलनि मेलेमजिबि आबादारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन आफादफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। बेजों लोगोसेनो पुलिस बिफानखौ थाबैनो संदाननानै दुथांफोरखौ खानो साजा होनो खावलायदों, जाहाथे इयुनाव फिन बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनो साहस खालामा। बेनि अनगायैबो सोरखारखौ आबादारिनो खहा सुफुंनो राङारि मदद होनांगौ होननानै दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।